हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय नाय लोगोफोर बोथोरा दिनै जा गरमनाय जोंहा पेप्सि लोंनांदों एसे नानि दं आरो नै नानिया चक्लेट जागासिनो ओमफ्राय आं दा पेप्सि लोंनोसै एसे गरम दखानाव लायब्रबलायबाय जानानै जाहैबाय लोंबाल' थान्दा मोनखायोहाय बोथोरा गरम बोथोरानो नोंबो एसे लोंदो मा फिसाजोंहा थान्दा लोंदो लोगोफोर नों लोङाखै नोंखौ लोंबाय लोंथाराखै लोंदो हाजा बिमा फिसाजोंहा थान्दा लोंदो अयथासार गरमखाय चक्लेटखौ बांद्राय जानो नाङाथाय सौवो नायखौ लोंग्रोदो लोगोफोर बिदिनो गेजेरजों मा दिन्थिलांनो हाया दिन्थिलांनोसै नै जोङो दा थान्दासिन आरो अयथासार गरमखाय लोगोफोर नोंथांमोना अननानै जोबजासे नायना होलांदोलाय जुदि लोगोफोर बिदिबा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै आरो नै जोंहा दा जानाय लोंनायनि अयथासार गरमखाय इंलिस नायो थिंथां जादों आरो बाबाया दे लोंदो नानि नों मानो लोङासै नोंखौ आरो सुना लोंदो लोंदो लोंखांबाय लोंखांबाय लोंगासिनो दं आं बेखौ जानायनि गरसेखौ फैजानायखौ गरसे जानायनि फैनायखौ नोंनि ससेखौ आंहा आं लोंखांबाय नै नै साहा फुदुंबाय आङो साहा लोंग्रोनोसै सनाफोर लोगोफोर नै आंना सेर जाबाय आरो मोनाबिलिनि साहा लोंनोसै जोंहा लोगोफोर नै आं दा साहाखौ लुनानै लानोसै नै ओरैबायदि गोथाव गाइखेर गोनां फुदुंबाय आंहा नै लोगोफोर आं दा साहाखौ लुनानै लोंनोसै लोगोफोर नै जोंहा दा साहा लोंनोसैलाय आरो मोनाबिलिनि साहाजों जाग्रा जानोसै आरो लोगोफोर नानियाबो गावनो आलदा होखाबाबो बिमानियासो गोथाव जायो आरो गावनियाव हायै हायै लाहरगासिनो आरो आंनिखौसो सालोंदों जोंहा लोगोफोर दा जयैनो आरो न'खरैनो जमायैनो बेलासिनि साहा लोंखांनानैसो ओंखाम ओंख्रि संनोसै आरो जोंहा सामफ्रामबो लोंग्रा नालाय साहा लोङाबाथाय माबा थानाय मोनो आरो बेलासियाव साहा लोङाबा फुङाव साहा लोङाबा ओरैबायदि साहा लोंग्रा जाबाय आरो लोगोफोर साहा लोंनो मोजां मोनग्रा जाबाय जोंहा दा नै लोंगासिनो आरो लोगोफोर फिसाजोआबो गेलेगासिनो आरो ओरै जालाय गेलेलाय जाग्रा बानायनाया एसे संख्रि बाबनोसैमोन आरो लोगोफोर जोंहा साहा लोंदों होनदों आरो बियो गोथाव माबा माबि गेलेदों गोथाव गोथाव
Getaw em ăn nè getaw. 이맘이고 그나마. लोगोफोर सा एरि लोंखांबाय नै एबार संनायखौनो स्टार्ट खालामनोसै आरो मा ओंख्रि सङो बेखौनो नोंथांमोना एसे स्राय दिन्थिलांनोसै आं दिनैहायबो संनायखौनो स्टार्ट खालामसिगोन आरो सनाफोर नै लोगोफोर एबार ओंखाम ओंख्रि संनोसैलाय नै दालि सुनानै लाबाय दालि जहल ना एवनोसै अमा एवनोसै आरो संनानै सुखानानै लाबाय रेडि जाबाय दालि रुबाय लोगोफोर खोरदैजों ना संनोसैलाय खोरदैखौ एवग्रोबाय आङो खोरदै एवग्रोबाय रबनो नांगौ ना होनोसै ओमफ्राय ना होनानै बिदै सिथेब बानायनोसै ओमफ्राय दालिया गोदौगासिनो दालि जला लोगोफोरनि आं बेखौ नाखौ खोरदैयाव होनोसै आरो नै आंना खोरदैया जाबाय आरो एवनाया ओमफ्राय आं बे ना होनोसै दै होनोसै दै होबाय गोदौ होनोसै फानलु देनायसैनोसै दैखौ एसेल' होबाय आं मोनबाय थाथोंसै नै मस्ला मस्लि होनोसै दा दसे खोबहाबनायनि उनाव दालिया मोनबाय लोगोफोरना दालि जला लोगोफोर खोरदैजों एवनानै आङो नै दुन्दिया एरि होबाय मस्ला मस्लि होखांनानै लोगोफोर आंनि दिनैनि सानसेनि ब्लग भिडिअआ एसेनोसै सनाफोर बाय बाय एसेयावनो दोनथ'नोसै सनाफोर